चिरां जिल्लानि टुक्राझार पिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं सालबारि मुराबारि गामिनि रुंसारि जहरसिं ब्रह्मआ कभिड-19 जों जिउ गोमालांनानै नखराव बिसिजों लोगोसे सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै गथ' थालांबाय। रुंसारि जहरसिं ब्रह्मनि बिसि बर्नाली ब्रह्म आरो गामिनि थागिबि मानसिफ्रा बुङोदि बिथांमोननि नखरनि हालोदा जोबोर गाज्रि, बिनिखायनो चिफ मिनिस्टार कभिड-19 उइडो सापर्ट स्किमनि गेजेरजों सोरखारा समायखिरा होनाय बायदि 2.5 लाख रां दुखिया नखरनो गथायनो थाखाय बुंनाय लेखा बिटिआर आरो आसाम सरकारनि खौरांगिरिनि सिगाङाव दुखिया नखरा मोननो हास्थायदों। खुलुमबाय। आंनि हासबेन्डआ कभिड-19 जों गाग्लोबजानानै थैनांबाय। आसाम सरकार बिटिआर सरकारनाव कभिड-19 नि 2 लाख रां मोनो होननायखौ एसे आसाम सरकार बिटिआर सरकारा अननानै अनसुंथाइ होयोबा मोजां जागौमोन। जों बिमा फिसा सानैल'सै गथ'साय। जोंहा दिनै जहरसिं ब्रह्मआ 2 नं सालबारिनिमोन। मा खालामनो खाफाल गाज्रि हिसाबै कभिड-19 जों जिउ गोमानानै थांबाय। दा बे जिउ गोमानायाव जोङो जाम्बा जाम्बि हिसाबै डाक्टार परिखाखौ मोजाङै ट्रिटमेन्ट लानो हायाखिसै। दा गथ' सासे थालांबाय, गरिब अबस्था। दा सरकारा जेनेथे एसे अननानै बेबस्थाफोर लायोब्ला एसे मोजां जागोन होननानै जों खावलायनाय थादों। जेनेथे अननानै न'खर सालायनो उसुबिदा जानानै बहुद दुखु हरखासाव गोग्लैबाय। ओंखायनो बिथांनो एसे आसनिखौ गोख्रैयैनो थाब होयोब्ला मोजां जागोन होननानै खावलायनाय थादों जों सरकारनिफ्राय। थैनाया दाख्लि 3 तारिख 7 मास बे सुनिबार बारायाव हरनि 11टा टाइमाव टुक्राझार हस्पिटालाव एडमिसन खालामलांदों जों। एडमिसन खालामखांनानै टेस्ट खालामनानै नुबाय मा कभिड-19 बेमार जानाय होननानै जों फरमानखौ डक्टरनिफ्राय सार्टिफिकेट मोननानै मिथिनानै मोनबाय आरो। थैखांनायनि उनाव पुलिसा बेंटलनि आइसि फैदोंमोन, ओमफ्राय आसाखौ लानानै फैफादोंमोन। होमब्ला जोङो गोथैखौ फबखांबायमोन। पुलिसफ्रा मानि जोङो नायनो कभिड-19 दंबावो नामा, सोरनावबा हाबनानै जानानै दङ नामा बेखौ नायनो होननानै चेकआपआव फैदोंमोन। नाथाय मा खालामनो, जोङो गारखांनायनि उनाव जग्य होबाय थानायाव बिथांमोनहा पुलिसा नेनो हायाखिसै। थांनायनि उनाव साननैसोनि उनाव बिथांमोनहा सेनिटाइजार मुलि सारनानै आरो बिनि अखानायै फैनानै न'खराव बेखौनो चेकआप खालामफैनाय जादों आरो। दा बे थैथारनायनि न'खराव बिमा आरो फिसाला सासेल'सै, सानैल' दं। सोलिनाया बहुद खस्थ'यैनो खामलासो मावनानै जायोमोन। दाथ' हा हु गैया, ओमफ्राय जा हा दङमोन दब्लायसे बिगासेल'। दा बिथाङा बेखौ थैनानै थांबाय। दा बिसिया माबोरै मावनानै जागोन आरो फिसाखौ माबोरै फोथांगोन। Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BDes, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro,
Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.